प्रभु जिसु ख्रिस्टनि गोथां गोथार गोदै मुङै बयखौबो खुलुमहरदों। अनजाग्रा फोथायारिफोर, जोंनि हादर भारत हादोरावनो जोङो थानानै जिसु ख्रिस्टखौ मोनबाय। नाथाय जोङो जिसु ख्रिस्टखौ मोनदोंब्लाबो माखासे जोंनि आखल आखुफोरखौ जोङो दाबो सोलायनो रोङाखै, दाबो सोलायनो हायाखै। जेरैहाय दुर्गा फुजा फैयोब्ला दुर्गा फुजायाव बबेबा मेलायाव बहाबा थांनानै जोङो समफोरखौ आद्रि खालामो आरो बबेबा खना फारसेनिफ्राय जोङो सहाय होनाय, हेफाजाब होनाय बायदि जायो। कालि फुजा फैयोब्ला जों कालि फुजायाव थांनानै सहाय मदद होनायफोर बायदि जायो आरो गोबां मानसिफोरा सोंलु खालामो, प्रसाद मोनजायोना मोनजाया, बेफोरबायदि सोंलुफोरखौ खालामो। आरो लोगोसेयैनो भारत हादरनि माखासे जिथु हिन्दु धोरोमनि खान्थिफोर दङ, बे खान्थिफोरजों जोंनि गोबां फोथायारिफोरा दासिमबो सोलिगासिनो दङ, जायफोरा दासिमबो नागारजोबनो हायाखै। बबेबा सम बोथोरफोराव बै खान्थिफोरजों दासिमबो थांबाय थानो नागिरो। बेबादिनो मोनसे खान्थि दंबावो, हिन्दु धोरोमनि खान्थि, हिन्दु धोरोमनि परम्परा, बे जाहैबाय सिन्दुर लानाय। दा बे सिन्दुर लानायनि सायावबो गोबां ख्रिस्टियान आइजोफोर, गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा सोंलु खालामो। आनखि गुबुन धोरोमनि मानसिफोराबो सोंलु खालामो जाहैबाय, नोंसिनि ख्रिस्टियान मानसिफोरा मानो सिन्दुर लाया? आरो लोगोसे माखासे ख्रिस्टियानफोर दङ, माखासे ख्रिस्टियानफोरा सिन्दुर लायो, माखासे ख्रिस्टियानफोरा सिन्दुर लाया। मानि थाखाय? मानोना जोंनि गेजेराव खौसेथि गैयिनि थाखाय बेफोर सोंलुफोराबो फैयो। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो रोखा खालामना होनो नागिरदों, जों ख्रिस्टियानफोरा सिन्दुर लानांगौना लानाङा आरो बे बिसयाव बाइबेला मा बुङो आरो बे सिन्दुर लानाया बबेनि परम्परा, बबेनिफ्राय सफैदों, माबायदि, मा जाहोनाव सिन्दुर लायो, बेफोर गासैखौबो डिटेल्सै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो दिनैसो आंनि चेनेलाव गोदान सोरबा जुदि फैदोंब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामना लागोन, जेन इयुननि समाव बेबायदिनो सोमोनांथाव बाथ्राफोरखौ नोंथाङा मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसेनो नोंथाङा शेयार खालामनो होननानै सानोब्ला नोंथाङा शेयार खालामनानै होगोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, सिन्दुर लानाया जाहैबाय भारत हादर सिङाव थानाय हिन्दु धोरोमनि सुबुंफोरनि जाय आइजोफोरा हाबा जाबाय, बिसोरो परम्परा भाबे सिन्दुर लायो। आरो लोगोसेयैनो धोरोमिया खान्थिनि माखासे नेमखान्थिफोर दङ, जि नेमखान्थिफोरजों बिसोरो लायो। मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो रोखा बुंनानै होनो हास्थायदों, बे जाहैबाय आङो बबेबा बेद, बबेबा रामायण, बबेबा हिन्दु धोरोमनि लेखाखौ फरायनानै अध्ययन खालामनानै बेफोर बाथ्राखौ लानानै फैदों, बे नङा। नाथाय आङो गुगोलनि सहायनि गेजेरजों नोंथांमोननो बे इनफरमेसनखौ लानानै फैदों जाहैबाय। बेखौ आङो हिन्दी रावआवनो नोंथांमोननो मोनफा मोनफा फरायनानै होलांगोन, जेन नोंथांमोना रोखायै गावनो गावनि मेगनजों नुगोन आरो नोंथांमोना बुजिजोबनो हागोन जे बे हिन्दु धोरोमनि जे आइजोफोरा सिन्दुर लायो, बे सिन्दुरा बबेनिफ्राय फैखो, मानो लायो, मा जाहोनाव लायो, जेन जों साफ्रोमबो ख्रिस्टियान आइजोफोरा जेन मोनथियो आरो ख्रिस्टियान हौवाफोराबो जेन मोनथियो। बिनि उनाव जोबथायाव जोङो बेखौ लानांगौ लानाङा बेखौ मोनथिहैगोन। भारत में हर हिंदू धर्म की महिला जो शादीशुदा जिंदगी व्यतीत करती हो, वो हमेशा अपनी मांग में सिंदूर लगाती है। बे सोदोब एबा बे लाइनखौ स्पष्ट बुजिदों जानांगौ। बे जाहैबाय भारत हादरनि साफ्रोमबो हिन्दु आइजोफोरा, हाबा जानाय हिन्दु आइजोफोरा होननानै बुंदों, हिन्दु होननानै सोदोब बाहायदों। अनजाग्रा प्रियफोर, बेयावनो जों हर खालामनांगौ, हिन्दु सोदोब बाहायदों। बे हिन्दु सोदोबा जाहैबाय हिन्दु धोरोमखौ बुंदों, जोंखौ बुङाखै, ख्रिस्टियानफोरखौ बुङाखै, सोरबा मुस्लिमफोरखौ बुङाखै, बबेबा गुबुन धोरोमखौ बुङाखै, बुद्धिस्टनिखौ बुङाखै। बे जाहैबाय भारत में हर हिंदू धर्म की महिला, भारतनि साफ्रोमबो हिन्दु धोरोमनि आइजोफोरा, हौवा लानाय आइजोफोरा बे सिन्दुरखौ लायो होननानै बुंदों। सिंदूर महिला के शादीशुदा होने का प्रतीक भी है। आजकल के जमाने में महिला भले ही छोटा लेकिन सिंदूर जरूर लगाती है, यह पवित्र माना जाता है। हिन्दु धोरोमनि बायदिब्ला सिन्दुर लानाया जाहैबाय हाबा जानायनि नेरसोन आरो बिसोर सिन्दुरखौ गोथार होननानै मानियो। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावबो साननो गोनां बाथ्रा, सिन्दुरखौ गोथार होननानै मानियो। जोंनि बायदिब्ला, ख्रिस्टियान धोरोमनि बायदिब्ला सोर गोथार? केवल जिसु ख्रिस्ट'आल'सो गोथार दङ आरो गासैबो पापी। बेनि उनाव बुंबावदों, जिसका उपयोग पूजा पाठ में भी करते हैं। सिंदूर लगाने की प्रथा हिंदू धर्म में बहुत समय से चली आ रही है। आरो बिथांमोननि खान्थि बायदिब्ला बिथांमोना बे सिन्दुरखौनो पूजा पाठआवबो बाहायो। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावबो जोङो साननांगौ दङ जाहैबाय, ख्रिस्टियानफोरा मा खालामो? ख्रिस्टियानफोरा फुजा खालामो नामा? ख्रिस्टियानफोराथ' माब्लाबाबो फुजा खालामा। दा बे हिसाबै बेखौ नायोब्ला थोंजोङैनो जोङो हमदां हादों जे सिन्दुरा फुजा पाठआव बाहायग्रा बेसाद होननानै जोङो बेखौ मोनथिनो हागौ। दे दानाब्ला जोङो आवगायलांगौनि। और इसका उल्लेख हिंदू धर्म के प्राचीन ग्रंथों में भी मिलता है, लेकिन मुख्यतः इस परंपरा का सबसे ज्यादा चलन रामायण युग से मिलता है। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव रोखायै खालामदों दि
बिथांमोननि जिथु सिन्दुर लानाय बे सिन्दुर लानाया गोदो गोदायनिफ्रायनो हिन्दु समाजनि मोनसे परम्पराल' नङा बे जाहैबाय धोरोमजों लोगोसे लोब्बा थानाय जिखौ रामायणाव उल्लेख खालामनाय जादों रामायणनि जुगनिफ्राय बे खामानिया सोलिबोदों बेनि उनाव दं इस कथा के अनुसार जब सीता माता ने अपनी मांग में सिंदूर लगाया था जब हनुमान जी भी वो उपस्थित थे उन्होंने सीता माता को जब सिंदूर लगाते देखा तो उनसे सिंदूर को मांग में भरने का कारण पूछा तब सीता माता ने कहा यो सिंदूर भगवान श्री राम के लिए है बेनि बायदिब्ला सानसेखालि सीताया गावनि खाफालाव फुथाखौ फुनबाय थादोंमोन आरो बे फुनबाय थानायाव हनुमाना बेनि खाथियाव दङमोन आरो हनुमाना नुबाय थादोंमोन आरो बेनि उनाव हनुमाना सीतानियाव सोंदोंमोन जे माता आइ नोङो मानो बे सिन्दुरखौ फुनदों होननानै खाफालाव मानो फुनखो होननानै हनुमाना सोंदों बेनि उनाव सीताया हनुमाननो फिननायखौ होदों दि बेयो जाहैबाय इसोर श्रीरामनि मुङै होदों होननानै सीताया बै सिन्दुरखौ मा होननानै गावनि खाफालाव फुनदोंमोन बे जाहैबाय श्रीरामखौ सासे इसोर होननानै इसोरनि मुं लानानै बियो फुनदों आरो बे इसोरनि मुङा सोर श्रीरामखौ बियो इसोर होननानै फुनदों प्रियफोर नोंथाङा सोरखौ इसोर होननानै फोथायो जोङो सोरखौ इसोर होनना फोथायो बे जाहैबाय केवल जिशु ख्रीष्टखौ साफ्रोमबो बर' ख्रिस्टियान आइजोफोरा जिशु ख्रीष्टखौ इसोर होननानै फोथायो जों जुदि इसोर होननानै फोथायोब्ला अब्ला जि खाफालाव सिन्दुर फोनो बे खाफालाव सिन्दुर फोननाय जागायजेननाया बोरै जागायजेनदोंमोन बे जागायजेननाया जाहैबाय श्रीरामनि मुङै सीताया बेखौ फुनजेनदोंमोन लागायजेनदोंमोन आरो बिनि उनाव जोङो मोननो हाबावगोन जे मा कारनाव सीताया लागायोमोन एबा फुनदोंमोन देब्ला नायबावदोनि यो सिन्दुर उनकी प्रसन्नता के लिए है प्रियफोर बेखिनियावबो दङ सोलोंनांगौ बाथ्रा बे जाहैबाय सिन्दुरखौ सीताया मानो लादोंमोन बे जाहैबाय श्रीरामखौ गोजोन होनो थाखाय गावनि जायखौ इसोर जायखौ हौवा होननानै गनायनानै लादों बैखौ खुसि खालामनो थाखाय प्रियफोर जोङो सोरखौ खुसि खालामनांगौ जोंनि प्रसन्नता जोंनि रंजानांगौ जोंनि खुसि जानांगौआ जोङो सोरनि गेजेरजों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनि थाखाय बे जाहैबाय जिशु ख्रीष्टनि गेजेरजों जों बेयावसो जानांगौ आरोबाव बेयाव ओरैहाय बुंदों और मांग में सिंदूर को लगाने से पति की उम्र बढ़ती है बेयाव मा बुंबावदों जेब्ला सासे आइजोआ सिन्दुरखौ गावनियाव लागोन अब्लाना हौवानि आयुआ गोलाव जायो होननानै बुंदों बै समाव हनुमाननो सीताया बे बाथ्राखौ फोरमायबाय थादों जे जेब्ला सासे आइजोआ सिन्दुरखौ लायो अब्लाना हौवानि आयुआ गोलाव जायो अनजाग्रा प्रियफोर जोंनि बाइबेला जोंखौ मा बुंदों जोंनि आयुआ माबायदि गोलाव जायो बे जाहैबाय इसोरनि गेजेरजों इसोरनि आशीर्वादनि गेजेरजोंसो जोंनि आयुफोरा गोलाव जायो अब्ला जोङो बे सिन्दुराव फोथायना थागोन ना इसोरनियाव फोथायगोन और पति पत्नी का रिश्ता और मजबूत होता है बेयाव मा बुंबावदों सिन्दुर लानायनि गेजेरजों हौवा हिन्जावनि गेजेराव मोनसे मोजां बोलोगोरा सोमोन्दोआ जायो होननानै बुंदों फोथायारिफोर जों माखौ फोथायो जोंनि जिथु सोमोन्दोफोर जानाय मोजां नखर दाखांनाय मोजां नखर लुखांनाय हौवा हिन्जावनि जिथु मोजां सोमोन्दो थानाय बे सोमोन्दोखौ सोर खालामो जिशु ख्रीष्ट बे इसोरासो खालामो जोंनि बायदि बबेबा सिन्दुरा नङा जोंखौ गोजोन शान्ति सुख शान्ति होनाया जाहैबाय जिशु ख्रीष्ट मोजां सोमोन्दो बनायनाया मोजां नखर बानायनाया जिशु ख्रीष्ट सिन्दुरा नङा बेनि उनाव दंबावो सीता माता के कहे सिंदूर लगाने की वचन से पूरे राज्य में यह बात फैल गई और सिंदूर को शुभ माना जाने लगा और वहां से यह प्रथा और भी आगे बढ़ने लगी सिंदूर सुहागन होना भी दर्शाता है इसलिए यह प्रथा को सभी लोगों ने सराहा हिंदू समाज में पति को परमेश्वर का दर्जा दिया गया है इसलिए पति की प्रसन्नता और दीर्घायु के लिए भी सिंदूर लगाया जाता है अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना आं फरायना होनायनि गेजेरजों गोबाङानो रोखायै बुजिदों आरो जुदि बुजिजोबाखैब्ला आरोबाव बोनानै नोंथाङा गावनोबो फरायबाय थागोन जे बेयाव रोखायै बुंदों सिन्दुर लानायनि जिथु परम्परा सोलिबोदों बे जाहैबाय हौवानि आयु गोलावनि थाखाय आरो हौवाखौ सुख शान्ति होनो थाखाय बे सिन्दुरखौ लानाय जायो होननानै रोखायै बुंदों आरो बेयाव मोनसे सोदोब बाहायदों बे जाहैबाय हिन्दु समाजनि थाखाय होननानै बुंदों अनजाग्रा प्रियफोर बर' ख्रिस्टियानफोर जों जाहैबाय जों कमप्लिटलि जोंनि नामानो सोलायखाबाय जोङो ख्रिस्टियान मुं मोनबाय बेयाव हिन्दु समाज होनदों हिन्दु समाजनि थाखायसो बियो बिथांमोना बेखौ फोथायो बिथांमोना बेखौ लायो बियो जोंनि थाखाय नङा बे बिषयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों 2 करन्थियारि 5:7 जेब्ला सासे मानसिया ख्रिस्टनियाव खौसे जायो अब्ला बियो गोदान जायो गोजामा थाङो गोदान जायो अनजाग्रा प्रियफोर जि दिनाव जोङो जिशु ख्रीष्टखौ मोनबाय जि दिनाव जोङो जिशु ख्रीष्टखौ नाजावबाय बै दिननिफ्राय जोङो गोदान जाबाय
जोंनियाव सिन्दुर लानाय दङमोन, जोंनि आइजोफोरा सिन्दुर लायोमोन, जोंनि आइजोफोरा जौ सङोमोन, जोंनि हौवाफोरा जौ लोङोमोन, जोंनि हौवाफोरा बुज्लायोमोन, गाज्रि राव बुङोमोन। जों गासै गोजाम संसारनि होनाय खान्थि नियम बायदि संसारनि गोजोननायाव दङमोन। नाथाय जोङो दायो सोरगोनि गोजोननायाव फैबाय। जिसु ख्रिस्ट'खौ मोननाय लोगो लोगोनो जों गोदान जाबाय। दा बेवहाय जों जुदि गोदान जाबायब्ला जोंनियाव जिसु ख्रिस्ट'नि खान्थियासो थानांसिगौ, जिसु ख्रिस्ट'नि होनाय नियमफोरासो थानांसिगौ। जिसु ख्रिस्ट'आ होनाय जिथु कामान्डमेन्ट, बे कामान्डमेन्टआसो थानांसिगौ। संसारा होनाय कामान्डमेन्ट नङा, बबेबा गुबुन धोरोमनि होनाय खान्थिफोरा नङा, नाथाय जिसु ख्रिस्ट'नि होनाय खान्थियासो जोंनियाव थानांगोन। साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनखाबाय बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों जे जोंनि बर' ख्रिस्टियान आइजोफोरा बे सिन्दुरखौ लानांगौना लानाङा, बे बिसयखौ नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय। आरो नोंथांमोना जुदि हमदांजोबनो हायाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ रिपिट आरोबाव नायबावगोन, जेन बाथ्राफोरखौ मोजाङै बुजिनो हायो। नोंथाङा गावनोबो देहेन खालामगोन, सोरनिबा बुंनायजों नङा, सोरनिबा खावलायनायजों नङा, नोंथाङा गावनो देहेन खालामगोन। आरो लोगोसे बाइबेला मा बुंदों आरो हिन्दु धोरोमनि जिथु बुंनाय बाथ्राफोर, बे बाथ्राफोरा माखौ फोरमायगासिनो दङ आरो जोंनि बाइबेला माखौ फोरमायगासिनो दङ, बेफोरखौ गासैखौबो कम्पेयार खालामनानै नोंथाङा मोनसे कनक्लुजनाव मोनहैनो हागोन। दा बेयावहाय नोंथाङा गावनोबो देहेन खालामगोन। देवब्ला प्रियफोर, बेखौ लानांगौ लानाङा नोंथाङा गावनो बुजिखाबाय। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया। बयहाबो सुख सान्ति जाथों होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।